बारगु MCLA जतीन्द्र ब्रह्म बिथां एबसुनि बारगु लेङाइ आफादगिरि रमिय नार्जारि बाहागो लानो हानाय जोंनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि फैला बरगयारि परबतजरा समष्टिनि बिजाथि उत्तम हाज'वारि आरो बाहागो लानो हानाय माखासे दैदेनगिरि लोगोफोर सिबिनां रायजो राजा नोंथांमोन আমার আজির এই সভাত উপস্থিত হব পারা আমার কেন্দ্রীয় নেতৃবৃন্দ জিল্লার নেতৃবৃন্দ ব্লক আর প্রাইমারির ইউপিপিএল দলর প্যারেন্ট ওমেন আর ইউথ বডির নেতৃবৃন্দ আর উপস্থিত মোর শ্রদ্ধা রাইজ दा बे समाव बाहागो लानो हानाय साफ्रोमनोबो आङो गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय लोगोसे नोंथांमोना दिनै लैहोर लैहोर फैनानै दिनैनि बे मेलखौ जाफुंसार होनायनि थाखाय आङो गोसो गोरबोनि साबायखर बावबाय दुर्गा फुजा फैगासिनो दङ बे दुर्गा फुजानि गाहाम हामलायनाय आङो नोंथांमोननो बावहरबाय आरो दुर्गा जी आइजो जोंनि मोदाइजो बिनि खाथियाव आङो खुलुमो जे बे दुर्गा फुजानि उनावनो कर'ना भाइरासनि थासारिया जोंनि ओनसोलनिफ्राय जोबस्रांलांगोन आरो मोजां मोनसे जोङो थासारि मोननो हागोन आङो बेखौ बे समाव आरज गाबो दा मानगोनां रायजोफोर सान्दुङा थिं थिं थेवबो दिनै जोङो मेल खुंदों सावरायदों माखासे गोनांथिखौ नायनानै दा बे समाव आङो गिबियावनो टिपकाइ ओनसोलनिफ्राय जायफ्रा गोलाव सम हारिनि सोमावसारनायाव मुंख्लं जाबाय बे साफ्रोमबो मुंख्लंनिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय सिबिनायखौ बावहरबाय बेजों लोगोसे बे गोलाव सम सोमावसारनायाव जायफोरा खस्थ' मोननांबाय बेंगुरा जानांबाय जेल जानांबाय गोबां खस्थ' सहायनांबाय बिथांमोननि खाथियावबो आंनि गोसो गोरबोनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरबाय गिबियावनो आङो नोंथांमोननो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनो सानो बे थांनाय जारिमिनारि 40 बोसोरनि सोमावसारनायाव टिपकाइ मंगलाजरा परबतजरानि आइ आफा रायजो राजाया जोंनि जोहोलावफोरखौ जाहोनाय लोंहोनाय गावबा गावनि फैसा गारनानै राजा लामा रेल लामा दिल्ली बायदिसिना सोमावसारनायाव नोंथांमोनाबो गोख्रोङै जगदान होनानै बाहागो लानानै जोंनि सोमावसारनायखौ जाफुंसार होबाय बिनि थाखाय फिन खेबसेबाव आंनि फारसेनिफ्राय आं खुलुमनायखौ बावहरो दा मानगोनां रायजोफोर थांनाय 27 जानुवारियाव जोंहा मोनसे पीस एग्रीमेंट गोजोन सावरायनाया जानानै गोजोन एग्रीमेंटआ जानानै थांबाय बे गोजोन गोरोबथानि गेजेरजों जोंनि ओनसोलाव थांनाय गोलाव सम दुं दुं हाव हाव थासारि फारसेथिं आर्मी पुलिस फारसेथिं माने जोंनि सिलाय लाग्रा जोहोलावफोरनि नारा नाथा नाजालायनाय आरो दाउ अमाफोर बायदि खासि बिसि गावथार जानाय बे थासारिया दिनै जोबनानै फैबाय जोंनि आगोमा फिसा हौवाफोरखौ गोबां बिमाया सानदोंमोन न'आव फैफिनाय नङा खोमा होननानै माखासेयाथ' हाग्रायावनो थाबोनांबाय सोरबा बिब'आ सोरबा बिनानावा सोरबा फंबाया लामा नायदोंमोन आंनि आदाया सानसे फैफिनगोन न'आव नाथाय माखासेया अबथिरा जिउ गारनांबाय नाथाय बिनि गेजेरावनो माखासे जोहोलावफ्रा दिनै गावनि देहा आरो जिउ लानानै गावनि न'आव फैफिननो हाबाय आरो न'आव आखाइ गोजायै फैयाखै मानगोनां रायजोफोर दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा सोरबा सोरबा बुंदों बिटिआर गोरोबथायाव जेबो गैया नाथाय बिटिआर गोरोबथायाव गोबां दङ दिनै बिथांमोना आखाइ गोजायै फैयाखै दुलाराय बर' फरायसा आफादखौ फोथायनानै नोंथांमोना जे गोलाव सोमावसारदों बेवहाय दै गुसु लुनानै होआखै बे गोरोबथानि गेजेरजों दिनै जोंनि बिटिआर हालामाव केन्द्रीय सरकारनिफ्राय थोंजोङै रां अनसुंथाइ मोननायनि लामाया फैबाय जेखौ बिएससि आरो बिटिसिआव जों मोनाखैमोन जोङो दिनै डिसिएसपिनि गोहोखौ जोंनियाव मोनबाय जेखौ जोङो बिएससि बिटिसिआव मोनाखैमोन जोंनि बर' बिजोंनि लोगोसे असमिया मिडियामनि जेसेबां फरायसालि दङ जोंनि ओनसोलाव गासैबो प्रभिन्सियेलाइज जाजोबसिगोन कलेजनि प्रफेसारफोरनि साख्रिया जासिगोन सोलोंथाइनि जेसेबां जेंना दङ गासैबो सुस्रांजासिगोन दा बेखौ दिनै बे गोरोबथानि गेजेरजों मोननो हादों बेजों लोगोसे माखासे दफाफोर दंबावो दिनै दावराव दावसि खालामदों गामि दानख'नाय गामि सोनाय जोङो गभर्नमेन्टजों रोखा रोखा रायलायनानैसो गासैबो दैदेनगिरिफ्रा थिग खालामखादों
कि बबेबा मोनसे सिमायाव जोंनि गामिफोर थालांनाय बेखौ बेनि गेजेरजों सोनो हागोन। नाथाय सोरबा हारिया सिमायाव थाग्रा सोरबा थांथारनो लुबैयोबा गुबुन हारिया बेबो सिमानियासो थांनो हागोन, सिंनिया नङा। बेजों जोंनि गेजेरनि दावराव दावसिया अराय समनि थाखाय शान्ति जागोन। जोङो बेखौ हास्थायनानैसो बे मोनसे क्लजखौ लाबोदों। आरो नङाबा बेखौनो लानानै सानैसो मानसिया राजखान्थि गेलेबाय थायो, बेखौसो जोङो फोजोबनो नागिरदों। गोबां टिपकाय मंगलाजरा ओनसोलावबो जोंनि हा हुआ पाट्टा जायाखै फरेस्ट ओनसोलाव थाग्रा होननानै। बे गोरोबथानि गेजेरजों जेसेबां फरेस्ट ओनसोलाव थानाय जोंनि आइ आफा रायजो राजा दङ बयनिबो हाया पाट्टा मोननो हानायनि लामाया फैबाय। बे गोरोबथानि गेजेरजों जोङो मोननो हादों। आरो बे खामानिखौ मावनायमोनब्ला 17 बोसोराव BPFनि सरकारा मावनो हायोमोन, गावनि बिदा फंबायफोरनि थाखाय मावना होनो हायोमोन। नाथाय मावनानै होआखिसै। दिनै जोंनि जिल्लाया बारायबावगोन। जिल्ला बारायनाय लोगो लोगो समष्टिया बारायगोन। समष्टिया बारायनाय लोगो लोगो जोंनि जौगानाय खामानिफोरखौ मावनायनि आरोबाव जोंहा लामाया गुरै जागोन। बेजों लोगोसे बे गोरोबथायाव जोङो गंथाम इउनिभार्सिटि मोननो हाबाय, मेडिकेल कलेज गंनै मोननो हाबाय, इन्जिनियारिं कलेज जोङो मोननो हाबाय, गोबां सुबिदा जोङो मोनबावनो हाबाय। बेजों लोगोसे जोंनि ओनसोलाव स्पर्ट्सनि माखासे जौगानाय हाबाफारिया जासिगोन। स्पर्ट्स इउनिभार्सिटि जोङो मोननो हादों। आरो बेजों लोगोसे मानगोनां रायजोफोर, बर' हारिया थांना थानांगौबा जोंनि हारिमुवा थांनानै थानांगोन। आरो दिनै जोङो मोननै प्रजेक्ट मोननो हादों। खेराइसालि, बाथौसालि मुं लानानै मोननै प्रजेक्ट। जोंनि बर' हारिया ब्रह्म धोरोमाव दङ, ख्रिस्टान धोरोमाव दङ, नाथाय जोंनि गुबैसिन गोजामसिन धोरोमा बाथौ। दा बे बाथौखौ फोथांना लाखिनो थाखाय बाथौसालि मुंनि मोजां मोनसे प्रजेक्ट मोननो हादों। खेराइसालि मोननो हादों। बे खेराइसालिजों जोंनि हारिमुनि गासैनिबो गुदियानो जिहेतु खेराइ। बे खेराइनि सायाव रिसार्च जानांगोन, स्टाडि जानांगोन आरो मुलुगनां थाखोआव खेराइखौ मिथिजानाय मोनसे लेभेलाव लाबोनांगोन। बेनिखायनो जोङो खेराइसालि मोनसे बिनानै लाबोदों। बर' हारिया जेरावनो थां हारिमुखौ जों बयबो अनो, मोजां मोनो, सिबियो। आरो बेफोरो BSc BTC आव गैयामोन। दिनै NDBनि सेंग्राफोरनि केसआ लासै लासैनो जोबलांगोन। जेलनिफ्राय बयबो ओंखारनो हागोन। जायफोरा नारा नाथा जुजिनानै बिथांमोना थांनानै थाबाय, बिथांमोना दिनै मोनसे अनसुंथाइ मोननायनि गेजेरजों जिउ खुंनो हागोन। आरो जायफोरा थैनो गोनां जाबाय, बिथांमोननि मुंख्लं न'खराबो 5 लाख मोननाय बेवहाय रोखायै लिरनाय दङ। जोंनि गोबां लाइमोनफ्रा, सेंग्रा सिख्लाफ्रा आर्मि, CRPF, BSF, पेरामिलिटारि फर्सआव साख्रि मोनगोन, बेबो बेवहाय लिरनाय दङ। बे गासैबो दङ। क'क्राझार जिल्लायाव बेसेबा गिदिर मोनसे रेल कच फेक्ट्रि जागोन, बेबो बेवहायनो लिरनाय दङ। दा बे गोरोबथाया ओरैनो जायाखै रायजोफोर। बियो बेसेबा मोजां मोनसे गोरोबथा। बेनिखायनो सारा आसामनि, सारा भारतनि मानसिफ्रा बेखौ बरायदों। दिनै जोङो मेलेमजों खामानि मावनांगोन। एशियानफ्रा, नागाफ्रा सिलाय लानानै सोमावसारबाय। 22 बोसोर जाबाय सिजफायारआ, दिनैसिमबो एकर्ड जायाखै। आरो बेसेबां थाबावगोन? मुइभायाबो बोरायबाय। आइजाकसु बिथांमोननि आफादगिरिया थैबाय। दिनै एशियाननि आन्दोलना थेर बेथेर जानो थांगासिनो दङ। आलफानि सोमावसारनाया बिथांमोननियाबो सिजफायारआ दिनै 12-14 बोसोर जाबाय, गभर्नमेन्टजों जेबो एग्रिमेन्ट जायाखै। गोबां आदिबासिनि सिलाय लाग्राफोर दङ, बिसोरजोंबो गभर्नमेन्टजों एग्रिमेन्ट जायाखै। दिनै बर'फोरजों 30 बोसोराव खेबथाम एग्रिमेन्ट जाबाय। आरो बे मोनथाम एग्रिमेन्टआव हारि जौगानायनि बाथ्राफोरखौ लानानैनो एग्रिमेन्टआ जादों। दा नंखायनो दिनै उल्थां फाल्थां बुंनायनि बेवहाय सम गैया रायजोफोर। बे 30-40 बोसोराव हारि जौगानायनि हाबाफारिया थालांबाय। समाजखान्थिखौ फोसाबनांगौ, रांखान्थिखौ फोसाबनांगौ, राजखान्थिखौ फोसाबनांगौ। जोंहा राव थुनलाइया जौगानांगौ, हारिमुवा जौगानांगौ। लाइमोनफोरा दिनै गावनि आथिङाव गसंनो हानायनि खाबुफोरखौ मोननांगोन। आइजोफ्राबो माबा नङा माबा रां खामायनानै गुबुन माखासे लामानि गेजेरजों हारि सिबिनाय, राजखान्थि मावनाय बेफोरावबो बाहागो लानो खाबु मोननांगोन। बे गासैबो बे एकर्डआवनो दंजोबखायो। दा बेखौ लानानैनो दिनै जों बे गोरोबथाखौ खालामदों। दा नंखायनो मानगोनां रायजोफोर, दिनै टिपकाय ओनसोला गोबां जौगानांगौ दङ। मोनसे मोननै लामा जाबानो हारिया जौगाजोबा। लामा मोनसे मोननै खालामदों, जों मोजां मोनदों। नाथाय दिनै जोंनि मानसिफ्रा गोबाङानो गोरिब गुन्द्रा जालांदों। जोंनि मावना जानायनि राहा लामाफोरखौ खालामनानै होनांगोन। VCDC अफिसखौ मोजाङै खुंनांगोन। बेवहाय VCDC अफिसाव फैसा जानायनि अफिस खालामनानै दोनबाय। नाथाय बे VCDC अफिसा
गोरिब गुन्द्राफोरखौ जौगानायनि हाबा मावनायसो अफिसमोन PMY नि न' बानायना होनांगौनि फैसाफोरखौ जाजोब्बाय जब कार्डनि फैसाफोरखौ जाजोब्बाय दिनै बिद्ध पेन्सननि फैसाखौ जाबाय अंगनबादिनि फैसाखौ जाबाय मिड डे मिलनि फैसाखौ जाबाय समाबाइनि फैसाखौबो जाबाय गासैखौबो जाख्रेबजोब्बाय 6 बोसोराव आरो सासे सानैयानो TLCC नि चेयारमेनबो जायो बिसोरनो अफिसारबो जायो बिसोरनो राजखान्थिबो गेलेयो केन्डिडेटबो जायो गासैबो जाजोबो नखरसेनियानो गासैबो बोरै जानो बेलाय टिपकाइ ओनसोलनि रायजो राजाया पुलिस मिलिटारिजों बुजादों जेल जादों गोबां खस्थ' मोननांदों दिनैबो जोंनि सेंग्रा लाइमोनफ्रा दिनै हालाय हाफाय जाना दङ साख्रि बाख्रि बेफार फालांगि जेबो गैया नाथाय नखरसेयानो गासैखौबो लाजोबोबा बाखि मानसिफ्रा मा जागोन बेलाय जौगानायखौथ' बयबो मोननांगोन ना हारिनि मानसिफ्रा दा नंखायनो रायजोफोर राजखान्थियाव फैनाया आंनिबो थांखि नङामोन जोंनिनो बयनिख्रुइ सिनियरसिन जाय जोंनि जेनेरेसनखौ दैदेनजेननाय मानगोनां UG ब्रह्म आदायानो जोंनि राजखान्थिखौबो दैदेनदों जोंनि सोमावसारनायखौबो दैदेनबोदोंमोन बड'फानि उनाव दिनै आसामाव भारतआव सोरखौबा सिनायोबा बे जाबाय UG ब्रह्म दिनै बिथाङा दिनै जि आफादखौ दानानै मोनसे मोजां राजखान्थि नांगौ सोबख'नाय थगायनाय नासयनायनिफ्राय उदां खालामनानै गोग्गो हारि दानो मोनसे गोग्गो राजखान्थि नांगौ होननानै UPPL दोलोखौ बोसोरनै सिगाङाव दादोंमोन आरो दिनै सोमावसारनाया जोब्बाय हारिनि खामानि मावनांगौ ओनसोलनि खामानि मावनांगौ रांखान्थि सोलोंथाइ जौगानायनि खामानि मावनांगौ नंखायनो दिनै बारग' NDPनि लिडारफोर बारग' एबसुनि लिडारफोर गोबां हारिनि दैदेनगिरिफोर सोरबा कंग्रेसनि BJPनि गुबुन गुबुन आफादनिफ्राय फैनानै जोंनि दोलोआव दिनै लोब लोब हाबफैदों आरो बयबो बुंदों बे UG ब्रह्मआ जागायजेननाय मोनसे मोजां राजखान्थि आफादावनो जों बयबो हाबगोन आरो मोनसे BTR ओनसोलाव गोग्गो राजखान्थि खालामनानै जोंनि ओनसोलखौ जौगाहोगोन दिनै सारा BTR ओनसोलाव पर्बत जरानिफ्राय लानानै रौतासिम 40टा समस्तियाव होंगो दोंगो खामानि मावदों होनबा UPPL दोलोआव बयबो खामानि मावदों जयनिं कि जयनिं सरकार फैगोना रोखा मानगोनां रायजोफोर सरकार फैगोना UPPL निया रोखा आरो नैबे पर्बत जरायावबो जोंनि केन्डिडेटखौ रावबो फेजेननो हाया दिनै फेजेननो हानायनि थासारिया गैया गासैबो हारिनि मानसिफ्रानो जोंनि दोलोआव दङ दा नंखायनो आं नोंथांमोनखौ खावलायबाय जे गोनो गोथो जानांगौ जेबो गैया मावै दाङै जाबोदों खस्थ' खालामनानै जाबोदों आरो नैबे समाव हारिनि रैखाथि हारिनि जौगानाय ओनसोलनि जौगानायनि सार्थआव सोबख'नाय नासयनाय जौ जुवानि जि मोनसे राजखान्थि बेखौ नागारनानै मोनसे गोग्गो राजखान्थियाव बयबो बारसोमनांगौ रायजोफोर जोंहा मानसिफ्रा दुखु मोनदों BSc मोनबाय मानसिफ्रालाय माथो मोनखो BSc मोनबाय माथो मोनखो BTC मोनबाय आरो BTR आवबो जों रायजोफ्रा मा मोनगोन भट होयो कि जेबो मोना दा नंखायनो नैबे समाव जोंबो राजखान्थि खालामनो फैयाखै राजखान्थियाव हाबनानै आइ आफा रायजो राजानि जौगानायनि खामानि मावनो फैदों रायजोफोर दा नंखायनो बेखौ नोंथांमोना फोथायनाय ला মই সকলো ৰাইজক ধন্যবাদ জনাইছো আজি UPPL দলক সকলো জাতি জনগোষ্ঠী বিশ্বাসত লৈছে আৰু আস্থাত লৈছে পৰ্বত জৰাৰ পৰা লৈ পেলাই 40 নম্বৰ ৰৌতা সমষ্টিলৈকে পৰিৱৰ্তনৰ এটা জোৱাৰ উঠিছে সকলো জাতি জনগোষ্ঠী এতিয়া দলে বলে UPPL দলতে জইন কৰি আছে আৰু আজি UPPL দলত আমাৰ 14 লাখ মেম্বাৰ হ'ল 14 লাখ মেম্বাৰ হৈ গ'ল আমাৰ এই সময়ত এতিয়া ইলেকশন নৱেম্বৰ হওক ডিসেম্বৰ হওক যেতিয়াই নহওক UPPL আৰু কোনো হাৰাব নোৱাৰে না পইচা দি না দাবী ধমকি দি কোনো কথাই দি এতিয়া UPPL হাৰাব নোৱাৰে এই কাৰণে আমিও ঠিক কৰিলো যি এই 30-40 বছৰৰ সংগ্ৰামত আপোনালোকে ইমান কষ্ট পালে এতিয়া আপোনালোকক আমাক ন্যায় দিয়াৰ কথা আহিছে কোনোবা কৈছে UPPL আইলে ভূমিৰ পাট্টা নিদিয়ে মই আপোনালোকক এসুৰেন্স দিছো UPPL সরকার আইছে সকলো আমার এই অঞ্চলত বসবাস কৰা জাতি জনগোষ্ঠীৰ ভূমিৰ পাট্টা পাব ফৰেষ্ট অঞ্চলত ভূমিৰ পাট্টা পাব আজি যিটো দুৰ্নীতি হৈছে এই দুৰ্নীতিৰ অপসাৰণ চিৰদিনৰ কাৰণে আমি দূৰ কৰিম আৰু ইয়াত এটা ভাল এটা সুশাসন স্থাপন কৰি দুখীয়া গৰীব খেতিয়ক মহিলা যুৱ যুৱতী সকলোৰ উন্নয়নৰ কাৰণে আমি একেলগে কাম কৰিম আৰু আজি এই গভৰ্ণৰ শাসনৰ সময়ত বহুতে ভাবিছে
কি এই দুৰ্নীতি কৰাবিলাক জেলত নাযাব নেকি? টিকাই অঞ্চলত PMO এর ঘৰৰ পইচা খাইছে, জব কাৰ্ডৰ পইচা খাইছে, বৃদ্ধ পেঞ্চনৰ পইচা খাইছে, ৰাস্তাৰ পইচা খাইছে, দলঙৰ পইচা খাইছে, এই মানুহবিলাক জেলত নাযাব নেকি? মই আপোনালোকক কৈছো UPPL চৰকাৰ অহাৰ লগে লগে দুৰ্নীতি ভ্ৰষ্টাচাৰ সব জেলত যাব লাগিব, কাকো ৰেহাই নাপাব। ই যিমান ডাঙৰে নহওক কিয়, কাৰণ ভোট পাবলৈ ৰাজনীতি কৰিবলৈ অহা নাই আমি। ৰাজনীতিটো কি হয় কি নহয়, কিন্তু আমাৰ দুখীয়া গৰীব আমাৰ মা দেউতাক যোনে ঠগাই খাইছে এই মানুহ কিন্তু শাস্তি পাবই লাগিব, এইটো কোনো ৰেহাই দিয়া নহ'ব। সেইকাৰণে আজি বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী যে একেলগে ওলাই আহিছে, আপোনালোকক কথা দিছো, সকলো জাতি জনগোষ্ঠী নিজৰ ভাষা, নিজৰ সংস্কৃতি, নিজৰ অস্তিত্ব, নিজৰ ধৰ্ম, নিজৰ স্বাভিমান লৈ বিটিআৰ অঞ্চলত সবে সুস্থভাৱে জীয়াই থাকিব পাৰিব। এইখিনি আপোনালোকক আমি UPPL দলৰ পৰা স্পষ্ট কৰি দিছো। গতিকে এতিয়া যি দুখ হ'ল, দুৰ্যোগ হ'ল, আমাৰ হিংসা হ'ল, প্ৰতিহিংসা হ'ল, মানুহ মৰিব লগা হ'ল, বিভিন্ন পৰিস্থিতি হ'ল, এইটো সন্তেকৰ কাৰণে পাহৰি যাওক আৰু বিটিআৰ নিৰ্মাণত আপুনি সবে মনোযোগ কৰক। আমাৰ প্ৰথম উদ্দেশ্য শান্তি স্থাপন, দ্বিতীয় উদ্দেশ্য নিৰাপত্তা, সকলো জাতি জনগোষ্ঠী নিৰাপত্তা পাব লাগিব, তৃতীয় উদ্দেশ্য সকলো অধিকাৰ পাব লাগিব, সম মৰ্যাদা সম অধিকাৰ, আৰু চতুৰ্থ হ'ল সমান মানে উন্নয়ন, সমান মৰ্যাদা সমান অধিকাৰ আৰু সকলো সমান উন্নয়ন পাব লাগিব, তেতিয়াহে আমাৰ অঞ্চলত শান্তি আহিব। এইকাৰণে মই দীঘলীয়া ভাষণ ৰাখিব বিচৰা নাই। সকলো ৰাইজক দুৰ্গা পূজাৰ শুভেচ্ছা জনাইছো আৰু মা দুৰ্গাৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা কৰিছো এই দুৰ্গা পূজাৰ পিছত কৰোনা ভাইৰাছ শেষ হৈ যাব আৰু সবে নিজৰ ফসল কাটিবলৈ ধান কাটিবলৈ সময় হৈছে, সবে ধান চান কাটিব পাৰিব, ভাল এটা সুস্থ পৰিৱেশ সকলো পাবলৈ সক্ষম হ'ব। মই সেইটোকে আশা কৰি প্ৰাৰ্থনা কৰি সকলোলৈ ধন্যবাদ জনাই আজিৰ এই মানে এই আমাৰ যিটো সভা এইটো সফল কৰাৰ কাৰণে লগতে প্ৰশাসনকো আমাক এই সভাখন সফল কৰাত সহায় কৰাৰ কাৰণে ধন্যবাদ জনাই মোৰ বক্তব্য সামৰিছো। ধন্যবাদ। ধন্যবাদ যাচিছোঁ আমাৰ মাননীয় সভাপতি ডাঙৰীয়ালৈ। এতিয়া এইখিনিতে আমি আমাৰ মাননীয়